बिफायाबो मावनायनि गुन गैया नालाय हिनजाव माहारि जाना बिर'धिजोंनो आंबाबो सलायगोन होननानै आं ओंखारदों आरो दिनै आङो लानायाथ' दा जोंहा बारा बांद्राय गोबाव जायाखै मास मोननैल' जाबाय बेनिफ्राय ओरैनो ओरैहाय गोरसिम थांफेरबाय ओजाहा आरो निमुवा गोबोथना ओरैहाय थांफेरबाय आरो बेखिनि गोजानसिन लामा थांनाया ओमफ्राय ओरैहाय लकेलाव आप डाउन जायो ओरैनो बेसे गोबाव जाबाय टिउसन मास मोननै जासिगोन बेफोरबायदिनो हा बन्दक होलायनानैसो लादो आरो फाइनान्सआव 80,000 होग्रोदो जों दा न'खराव साब्रैल' फिसाजोआ एबारो क्लास 9 मोनबाय बिफा थानानै जेनेबा बिमाखौ सलायजानो बायो आरो नाथाय समाजो थिनदो बेफोरबायदि सलायनो दिनै गथ'खौबो प्राइभेट स्कुलाव होदो एबार क्लास 9 मोनबाय फरायनायनि थाखाय खरसा पाति खस्थ' जायो होननानै बिफायाबो मावनायनि गुन गैया नालाय हिनजाव माहारि जाना बिर'धिजोंनो आंबाबो सलायगोन होननानै आं ओंखारदों आरो दिनै मोनफेराखै बेफोरबायदि जेबो अनसुंथाइ मालायफोरा उरनदय मोनो बिबो मोनाखै खेथिनि फैसा मोनो गुबुनफोरा बेफोरबायदिबो मोनफेराखै आरो माने जेबो अनसुंथाइ सरकारनिफ्राय थांगाबारि सालबारि थांगाबारि मास मोननै जासिगोन जाथ'वाखैयानो नै बे मासनि 20 तारिख मोनबासो मास मोननै जागोन फिसाजोआ सलायजानो बायो आरो दिनै सिख्ला जाबाय नालाय बिमाखौ ओंखारलांजानो बायो न'आवनो थाना न'नि खामानि मावजानो लुगैयो गावजों लोगोसे थाजानो लुगैयो नाथाय बेफोरबायदि गथ'जों थाफानो हानाय समानो गैया पिलपिलि सलायनायनि आवगायावबो बेफोरबायदिनो हाजिरा खामला मावनो थांनो गोनां जाखायो आरो मा बेफोरबायदिनो क्लास 9 फरायदों सासेया क्लास 4 एबारो सालबारि सेन्ट जेभियाराव होदों हिन्जावसाखौ हौवासाखौ बोख्लायबाय गामिनि एलपियावनो थाङो हौवासाया हिन्जावसाया एबारो 14 रानिं 14 हाबबाय हौवासाया 10 मोनाखै न'खौथ' जोंहाल' नङा जों गामियावनो प्रायानो गैया आरो माने मोनाखै बेफोरबायदि सरकारनि न' जेबो अनसुंथायानो गैया जोंनि न'आव सरकारनि जेबो फैफेराखै बेफोरबायदि आगोलाव फटक थिखांदोंमोन फटक थिखांनो लांनानै ओमफ्राय दा गैथ'आ आरो सरकारा दा हायोबा एसे जोंनि न'खराव अनसुंथाइ बिटिआर सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मानो होनबा गारिखौबो फाइनान्सआवसो लादोंथ' हिनजाव मानसि गोजान जायगा सलायनो हाया हरदि हरला थांजाया बेफोरबायदिखायनो माने हायोबा एसे फाइनान्स मारिनो थाखाय अनसुंथाइ मोनबा गोजोननाय मोनगोन आरो आङो किस्तिया मासाव 5,620 टाका 1.5 बोसोर मारिनांगौ होनाया 80,000 होजादो डाउन पेमेन्ट मान्थलि 5,620 टाका होनांगौ दिनाव बेफोरबायदिनो भारा मारिबा आजिखालि गोबां गारि जाबायना 400फोर थायो 500फोर बेफोरबायदि आरो माने बेफोरजोंनो न'खरावबो सलायनांबाय गारिनि थाखायबो थाइसे थाइनै दोनथुमलांनांबाय बेफोरबायदि जायो आरो आंथ' गोसोआ गिनाया थेवब्लाबो अकस्मात माबा मोनसे खालामगोन नामा थांग्रा गाखोग्रा मानसिखौनो दुथां लोगो मोनफ्लांगोन खोमा बेफोरबायदि सानो आरो बेफोरबायदि जायाथो जाहाथे दुथां मानसिफोर लोगो मोनफ्लाङाथो जोंथ' जागानिया जेबो नङा बेफोरबायदिनो ओजों थांनायाव बाहेराबो थिखांना लांनाय जायो नालाय बेफोरबायदिनि थाखाय गिनो गोनां रखम आरो खोथाया आङो पाठसाला जाहा मोनहैस्लाबाखै पाठसाला खाथि थांदो आरो थांनाया ओमफ्राय जा रडा लागे गोबोथना ओरैहाय बेखिनि जायगा थांफेरबाय आदायाथ' आगोलाव गारि सलायोमोन बेफोरबायदिनो गारि सलायना दा फिरफिलाखौनो सलायगोन होनना बायदोंमोन सलायनायाबो गद गैया फाइनान्सआबो उल्थासो नांहां ओंखायनो आङो सलायदो आरो दा
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।